Hello रायजोफोर नै गिबि-गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय दे फ्लरिना आरो गुनमनि नैथि हाबानि पार्टआ दिनै जागायनोसैलाय दे सनाफोर आं बेजोंनो नोंसोरखौ अननाय सिबिनायखौ जासिहरबाय सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा अननानै साबस्क्राइब खालामहरलायदो दे सनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायदो आं बाथौ हाबाखौ नुफेराखैमोन दे बेबायदि बोराइ बाथौनि हाबाखौ दिनैसो फार्स्ट नुजेनबाय सनाफोर जोंनाथ' ब्रह्मसो नालाय जोंना जैग'सो होयो रायजोफोर ओंखायनो आंनि बुंनाय मानाया माबाफोर गोरोन्थि जायोबा खोमा होदे रायजोफोर हिन्जाव गोदाननि बिमा आबौआ गावसिनि आसारि होनो बिसिना बोराइ बाथौनि रायफोरगिरिखौ जोंनाथ' बेखौ रायफोरगिरि मुनि पुरहितसो होनो ब्रह्मनिया रायजोफोर जैग' होग्रानिया आं बेबायदि हाबाखौ दासो फार्स्ट नुजेनदों दे रायजोफोर ओंखायनो आंनि बुंनाय मानाय बबेबा खोथाया गोरोन्थि जायोब्ला आखाइ खबजोबै नोंसिनाव निमाहा बिहरो दे सनाफोर जोंनि क'क्राझारावथ' आं नुदों बर' बाथौनि हाबायाथ' बाथौ दुमनानैसो बोलिफोरना होफिनो आं बेबायदि ज' आर'ज मेथाइ गाबनायखौ आं नुफेराखैमोन दासो बेहाय उदालगुरियावसो आं प्रथम नुहैदों जोंनि क'क्राझारावबो दंनाया थेवबाबो आं बेबायदि हाबाखौ मोनजाहैफेरनाय जायाखैमोन रायजोफोर थांफेरनाय जायाखैमोन दाना गावसिनि आसारिया बुरा बाथौनाव हौवा गोदान हिन्जाव गोदाननि थाखाय रायफोरनानै आर'ज गाबनानै होनोसै सनाफोर बुंथिगिरिया बुंथिनानै होबाय नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ सनाफोर मोजांबाबो गाज्रिबाबो अननानै सोरबाफोर गोदानाव हाबोबा अननानै मादैनि भिडिअआव साबस्क्राइब खालामनानै हरदे सनाफोर आं बिराद खस्थ'यैसो बे भिडिअखौ आपल'ड खालामदों उदालगुरियाव हाबा जाहैनाया आब'नाव थांनायावनो आं भिडिअखौ सेबखांनानै लाबोबाय रायजोफोर आंथ' क'क्राझारनिसो मानसिया जरा जुलिया दाना जागायलांनोसै रायजोफोर नायलांबाय थादो मा मा नियम बिसिनि नियमफ्रा नुफेरैफ्रा नायलांदो आं बायदि जाय नुफेराखै रायजोफोर आब'जों गुमैजोंबो गावनि फिसाजोनि थाखाय बुरा बाथौनाव आर'ज गाबफाबाय दे रायजोफोर गोदो इसोरखौ सिन्थिनानै बयबो आर'ज गाबनानै होबाय आंबो इसोरखौ बियादै फिसानि थाखाय इसोरखौ बुरा बाथौनाव सिन्थिनानै गाबफाबाय जाहाथे बिसिनि संसार जानाया आलो गोजोनै थाथों होननानै बयबो आर'ज गाबनानै होबाय दे सनाफोर बिसिना आलारि बाथिया मोनसेल' सावो जोंनिया जरा सावो रायजोफोर गयाबो जरासेल' होदों बिसिना फाथैखौ जरानै होदों फाथै जरासेजों बिस्रा बरायो रायजोफोर जोंना गिसिबजोंसो बरायो हिन्जाव गोदाननि बिफाखौ मन्त्र रायबाय बाथौ बोराइयाव सुंग्रि हरदों आं नोंखौ दा आं माखौ मा होननानै दिन्थिबावगोन आं मुङावसो फ्लरिना ब्रह्मनि बिफा नाथाय बे फिसानि बिगोमाया नों आफायासो नोंनि नायदों आंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होनानै दिनैनि आंनि फिसाजोनि गोथार जुलि होनाया आलो गोजोनै जाफुंलांथोंसै दहाय आफा इसोर बोराइ बाथौ हिन्जाव गोदाननि बिफा गुमैया दाना फिसा हिन्जावखौ बिजामादैनो गथायबाय आखाइ हमनानै होबाय बिसिनि संसारा आलो गोजोनै बिजामादैनो गथायना होबाय गोजोन संसार जानायनि थाखाय रायजोफोर नायलांबाय थादो आंनि जरा जुलिनि भिडिअखौ दिनै नभेम्बर दाननि 22 खालार गोथार जुलिनि गोथार सान हा दै बार अर अख्रांनि सान अखाफोर ग्रहफोर दानिया हौवा गोदानजों हिन्जाव गोदानजों बिबार माला सोलायलायबाय गावसिनि संसारा आलो गोजोनै थाथोंसै होननानै इसोरनाव साननानै गावसिनि खान्थिखौ खालायबाय रायजोफोर दानिया हौवा गोदाना हिन्जाव गोदानखौ देलायहोनो नागिरबाय थाव फुननानै होबाय क्रिम फुननानै होनोसै बिसिना बिदियावसो हौवा गोदाना देलायहोयो हौवा गोदाना खानाय खानानै होबाय हिन्जाव गोदानखौ आयनाबो देखायनानै होबाय दाना हौवा गोदाना आसान संखौ सोनानै होनोसै थाव फुनबाय बुरै जानायनि रायजोफोर नायलांबाय थादो
दानिया देलाय होनायनि फारिया जोबथ'बाय रायजोफोर दानिया बयबो आशीर्बाद होनायनि फारिया फैनोसै जोब्बाय दाना गासिबो आर'ज गाबनाय आखाइ हमनाय मानाय दाना गावसिनि आतसारि रायफोरगिरि मुनिया हौवा गोदान हिनजाव गोदानखौ आखाइ थाइनैजों आशीर्बाद होबाय रायजोफोर नायलांबाय थादो दाना हिनजाव गोदाननि बिफा गुमैजों आब'जों आशीर्बाद होसिगोन गावनि फिसाजोजों गावनि बिजामादैजोंखौ गुमैया आखाइ थाइनैजों गोसो गोथारै गावनि बिजामादै गावनि फिसाजोखौ आशीर्बाद होबाय आब'आबो गावनि बिजामादै गावनि फिसाजोखौ आलो गोजोनै रायजो मोनजाथोंसै होननानै आखाइ थाइनैजों आशीर्बाद होबाय हिनजाव गोदाननि बिब' देरसिन रायजोफोर बिनि मोखांखौ आङो गोदोंगोआव बारा मोजां सेबखांनो हायासै बेबो आखाइ थाइनैजों आशीर्बाद होबाय दाना हिनजाव गोदाननि बिब' गेजेर बेबो गावनि बिनानावखौ आखाइ थाइनैजों आशीर्बाद होबाय बियो बिबाजै दे बिबाजैया सासेल' बिदाया बेबो गावनि बिबोनांनि थाखाय इसोर बुरा बाथौनाव आर'ज गाबबाय आखाइ थाइनैजों आशीर्बाद होबाय बेबो गावनि बिबोनां गावनि फंबायखौ आलो गोजोन संसार मोनजानायनि थाखाय बियो हौवा गोदान नङा हिनजाव गोदाननि बिमानै बिमायनि हिनजाव बियो आंजोंनो क'क्राझारनिफ्राय थांफानाय क'क्राझारनि बाजै बियो बिमानै नैबेयो बिमाय आब'आथ' क'क्राझारनि नालाय जोङो क'क्राझारनिफ्राय ज' थांनाय हिनजाव गोदाननि बिमाय जाहैबाय बिमायाबो सासेल' रायजोफोर नायल' जाल' आखाइ थाइनैजों आशीर्बाद होबाय गावनि बियानैखौ मोजां संसार मोनजाथोंसै होननानै बियो बिमादै बेबो क'क्राझारनिनो जों ज' थांजोबनाय आंनिनो बिब' जायो बेबो गावनि बियादै गावनि बिजामादैखौ मोजां संसार मोनजाथोंसै होननानै आशीर्बाद होबाय समायनागुरि गामिनिफ्राय नैबे हाबा दानाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय बयबो आखाइ थाइनैजों गोजोन संसार मोनजाथोंसै होननानै आशीर्बाद होबाय आंनि न'खरजों हौवा गोदान हिनजाव गोदानखौ बोर सारस्रिनो फैनाय हांख्रायजानाय मानगोनां आलासि नोंथांमोन सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौनि दंथाय लानानै बियो बिदा दे रायजोफोर बिदायाबो सासेल' दहाय बिना हिनजावा होखांबाय गावनि बिनानावखौ आलो गोजोनै संसार मोनजाथों होननानै बयबो इसोरनाव बुरा बाथौनाव आशीर्बाद गाबबाय गोथार जुबिलिनि गोथार बान्दोखौ आं खागायना होबाय दिनैनिफ्राय गुनमनि बर' बुंनाय बियो हिनजाव गोदाननि बिबथि दे रायजोफोर बेबो गावनि बियादैखौ गोजोनै रायजो मोनजाथों होननानै आशीर्बाद होबाय दाना आंबो होबाय रायजोफोर आंबो गावनि बियादै फिसाखौ गोजोन रायजो मोनजाथों होननानै आंबो एसेबाबो बुरा बाथौनाव आखाइ थाइनैजों आर'ज गाबनानै बिसोरखौ आखाइ फारनैजों आलो गोजोन रायजो मोनजाथोंसै होननानै आङो आशीर्बाद होबाय रायजोफोर आरो संसार जानायाबो हारसिङै जाखाया दाना आशीर्बाद होनायनि फारिया जोबलायबाय दे रायजोफोर दस्रा गुबुन मोनसे जानोसैलाय जोब्बायानो जोंना जुलिया एबार जोबनायनि आर'ज गायबाय नै बुरा बाथौनि
बिसिनिया जोंनाथ' बिदि नियम गैया नालाय माइनाव दैखांनानै गालाङोनो माइरंखौ हिन्जाव गोदाना माइनाव दैखांनो नागिरबाय इसिं खनायाव दानिया दै सान्थि सारै सारै बैराथिफ्रा सिगाङाव लानानै मोसा मोसा माइनावखौ बरायनानै इसिङाव सोहैनो नागिरबाय रायजोफोर बुरा बाथौखौ गिदिंनानै दानिया इसिं खनायाव सोनो लाबोबाय हिन्जाव गोदाना माइरंखौ माइ हिन्दोआव सोसिगोन जोङो इसिं नालाय एसेबाबो हाबनो उसुबिदा जाबाय ओंखायनो सोनायफोरखौ जों दा देखायनो हायासै माइरंखौ माइ हिन्दोआव सोनानै माइखौ रुजुन होफिनबायना माइ हिन्दोआव सोबाय माइरंखौ एबार बाख्रियाव सोहैनोसैनो रायजोफोर दानिया बिमा लक्ष्मी माइखौ बाख्रियाव सोहरलायबाय दे दहाय माइ हिन्दोआव इसिं खनायाव सोनानै गारबोबाय दाना हिन्जाव गोदाना गाखोनानै गावसिनि बाख्रियाव एसेबाबो माइखौ सोनानै दोनहरबाय रायजोफोर बाख्रियाव सोबाय दाना दाना जुलिया दाना जुलि जोबनानै हौवा गोदान हिन्जाव गोदाना न' सिङाव जिरायबाय गावसिनि गान्थिखौ खेवनानै होबाय गावसिनि माबाफ्रा हाबा जोबनानै नै जिरायबाय हिन्जाव गोदान बैराथिफोर मेथर मेथरि ज' जानानै जिरायजोब्बाय हौवा गोदाननि बिब'मोन हौवा गोदान लागोनि हौवा गोदाननि ना बिसोरो हाबा जोबनानै हिन्जाव गोदान हौवा गोदाना खुलुमनानै आशीर्बाद लाबाय गावनि बिमाखौबो हान्थु खरायनानै आखाइ खबजबनानै बिमाया आशीर्बाद होबाय फिसा हिन्जाव बिजामादैया खुलुमबाय गावनि बिफाखौबो हौवा गोदान हिन्जाव गोदानजों मिस्थि दौलायलायबाय बेखौ रायजोफ्रा खुसि मोनखादों बहुद इन्टारेस्ट मोनदों बिसिना दहाय बाथौआव आशीर्बादखौ होआ नालाय नै दासो जोबखांनानै आब'मोन गासैबो न'खरनि मानसिया बेहायसो होजोब्बाय दे रायजोफोर जोथोबखौ हिन्जाव गोदान हौवा गोदाननो हाबा जोबनानै नै ओंखाम जाबाय रायजोफोर नैबेयो आब'नि फंबाय फंबाय आब'निनो फंबाय जायो बेदर रानदों नै गासिनो बेसेबां खस्थ' हौवा गोदान हिन्जाव गोदान ओंखाम जाबाय नै जोबखांनानै मेथर मेथरि आब' गुमैमोनहाबो ओंखाम जाबाय नै हौवा गोदान हिन्जाव गोदाननि बिमा बिफा ओंखाम जाबाय जोबखांनानै हाबा जोबखांनानै जाखां लोंखां बयबो नै गामिनि रायजो राजाफ्रा खुसि खालामबाय दामनाय देनायजों मोसाग्लां बयबो मिनि खुसि रंजाबाय दे रायजोफोर मोजाङै मोजां हाबा आवाथि गासिबो बुरा बाथौनि हाबाया जोबनानै फैबाय आंहा आवाथि हिन्जावबाथाय आवाथि दोनथ'नो नागिरदो रायजोफोर निमाहा हो आंनि गोसो मोनदों हिन्जाव गोदाननि बेग बुद्रुबाय नै लांनोसै गारियाव सोहैनोसै सानैबो थारमाने हाबा जानाय टाइमाव थारमाने साइन होनाय थारमाने साउन्ड माइन्ड थारमाने मोजां देखायहरदों रावबो माने
हाबा जोबनानै खेबसेनो उखिल लानानै रेजिस्टार खालामखाबाय हौवा गोदाननि सहि लाबाय हिनजाव गोदाननिबो लाबाय बिफायाबो होबाय हिनजाव गोदाननि बिफायाबो गुमैयाबो रेजिस्टारनि सहिखौ दाना बिदाय लानायनि आफा बुरा बाथौआव खुलुम होबाय हिनजाव गोदानखौ बिदाय होसिगोन रायजोफोर दाना थांनोसैनि हिनजाव गोदाना बयखौबो गावनि बिमा गावनि बिमा बयखौबो खुलुमस्रांजोब्बाय रायजोफोर न'खरनि गाहाय गारजेन बिबाजै बिदा बिगुमै बिब' बयखौबो बिदाय लाबाय गावनि न'निफ्राय हिनजावखौ बिदाय हरसै दाना आब' गुमैया दाना बाबा गुरुखौबो खुलुमबाय गावनि बिमानै बिमादै बिसोरखौबो खुलुमबाय आंखौबो खुलुमबाय आंनि बियादै फिसाया बिदाय लानायनि थाखाय दे जावैसो दाना गावनि बिबाजैखौ खुलुमबाय हिनजाव गोदाना बिदानि फिसाजोखौबो अननाय होबाय माथो खालामनो हिनजावनि फिसाया हाजारखि गोरों गोरा जाया मानो सानसेबाबो मालायनि न'आव जुलि जाहैनांगौ जायो बे मोनसे नियम निथिखा नालाय बिनि गान्थिखौ रावबो फोजोबनो हाया सनाफोर गोरों गोरा गिदिर गोलाव अफिसारानो जाथों सानसेबाबो मालायनि न'आव जुलि जाहैनांगौ जायो फिसा हिनजावा थांनो ओंखारबाय दाना बिदाय लालांबाय बिमा बिफाखौ जोंबो ज' न'खरनि बयबो बिमादै बिमानै आंबो गासिबो ज' हिनजाव गोदानखौ गारिसिम जोंबो बिदाय हरनो होननानै बरायलांबाय जोङो बियादै फिसाखौ जों दोनलांनाय जानाय नंला दे रायजोफोर जोंहा गाबोन सोरांबानो क'क्राझाराव थांफिननांगौ नालाय बरमायाव थाङोबाथ' जोङो फैफिननो बासिगोन ना रायजोफोर बरमायाथ' जोंनि गेजेर नांहैयो क'क्राझार टु उदालगुरिनि गेजेर जाहैयो बियो ओंखायनो जोङो खस्थ' बारा जागोन होननानै जोङो बियादैखौ जोङो दोनलांला जों बाहायनो थालांसिगोन गाबोन जोङो सोरांबानो न'आव थांसिगोन रायजोफोर जों बियादैखौ गारिसिमल' बिदाय हरनो होननानै ओंखारबाय हिनजाव गोदाननि बिदा बे रायजोफोर बिनानावफोरखौ थांबाय दानिया बिदायसै
Ai थांबाय बिदाय जोङो हिनजाव गोदान दोननानै फैनायखौ नेबाय बिनिफ्राय जोङो ओंखारबोबाय थांनो ओंखारबाय नै बिदाय लाजोबबाय गासिबो गुमैमोन बियादै आब' नैबे आब'नि फिसाजोफोर बेखौथ' खोन्थाखानाय जादों गुमैया बे आब' हिनजाव गोदाननि बिमा नैबेलाय नैबे आब'नि बिजामादै देरसिन ओमफ्राय नैबे आब'नि फिसाला नैबे बिहामजो नैबे बिजामादै गेजेर जावैसो आब'नि नैबे बियावदै होनदो बे बियावदै बाय बाय उदालगुरि होनबाय गाखोबायानो नै जोंना गासिबो रायजोफोर थांनोसै क'क्राझार जोङो बाय बाय रायजोफोर गाखोनोसै आंबो भिडिअ'आबो एसेनोसै सनाफोर